बोहैलांथों बे मोदैया थाद'नाय गैयै बोहैथि निज्राफोर बादि बायफ्लेलांथों बे थुख्रासे जिउआ बाहायजायै गोजाम आयदाफोर बादि खामग्लिलांथोंसै बे गोरबोआ रोहो रोहो जुजायनिबो खामग्लिनाय बादि अननाया बेसेन होजाखाया जेराव बेखायनोथ' नुब्लाबो नुयै बादि थायो नों खोनानाबो खोनायै बादि थायो गोसोआनो गैखामारा जेब्ला नोंहा आंजों बुजिनोलाय माथो थाबावनो आंहालाय आद्रा आंबो आंसै बुजिनानै बुजिरोङै बादि